खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय जाबाय। लोगोफोर दिनै आङो आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि सासे इउटुबार्सनि सोमोन्दै नोंथांमोना जोबजासे नायलां। आङो खोनानो मोनदों बिथाङा जोबोद दुखुआव दङ होननानै, नाथाय मानो दुखु जाया जानो। माखासे समफोरनि सिगां जोङो मिथिनो मोनदों माखासे इउटुबनि भिउसफ्रा रिडिउस जानायनि थाखायनो बिथाङा सुइसाइड जादों होननानै। नाथाय आं सानो बेफोरबायदि माब्लाबाबो जोंनि बर' हारिनि साननाय हनायावहाय गैया होननानैहाय। रायजो राजा नोंथांमोन, बिथाङा दिनै जोबोद दुखुआव दङ। आंबो बिराद दुखु मोनदों बिथांनि बेफोरबायदि जानाय जाथायफोरखौ खोनानानै आरो इउटुबनि गेजेरजोंहाय मोखां बिजाबावहाय नुनानै। मानो होनोब्ला रायजो राजाफोर, बिथांहा 117K 1,17,000 साबस्क्राइबारफोर दङमोन। दिनै बिथाङा बे 1,17,000 साबस्क्राइबारखौहाय मोनफिननो जोबोद खस्थ' खालामनो गोनां। फंबाया गोबांथार मोजां मोजां भिडिअखौ हगारोमोन, नायोमोन आंबो बिनि भिडिअखौहाय। नाथाय मा खारननि थाखाय, बबे प्रब्लेमा बिथांनि इउटुब चेनेलखौ डिलिट खालामखो, जों बेखौ मिथिनो मोना। बेखौ जों फोरमायनो हाया रायजोफोर। नाथाय इउटुबआ माखासे क्लियारलि जोंनोहाय डिक्लेयार होखादों, जोंखौ इनफरमेशन होनानै होखादों। माखासे भिडिअफोरखौहाय जोङो आपल'ड खालामनो हाया। इउटुबहा माखासे रुल्स दं, जों बेखौ मानिनो नांगौ। नाथाय बिथाङा दिनैहाय कपिराइटबो गैया होननानै बुंदों। नाथाय माब्रै डिलिट जाखो बेखौ मिथिनो हाया। आरो माखासे रं इनफरमेशना जाहैबाय मेल आइडिनि थाखाय बेफोरबायदि जाथाया जानोबो हागौ। अब्ला नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथां एक्सट्रा इउटुबारा मा बुंदों। बे चेनेला डिलिट जाबाय दे, होमबा रिकभार खालामनो होनब्ला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाया आरोना चेनेल। अब्ला लोगोफोर, जोङो नुबाय बिथाङा ओरैबायदि दुखुआव दङ, गाबदों बिथाङा। नोंगौ, माब्लाबानि समाव नों आरो आंनि चेनेलाबो बेफोरबायदि जायोब्ला नोंबो आंबो बेफोरबायदि जानो हागौ। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आंनि इउटुब चेनेला निउ। आं दिनैसिमबो मनेटाइज खालामनो हानाय जायाखै। आरो आंनि इउटुब चेनेला आङो इउज खालामनानैहाय 2 दानसोल' जादों। नाथाय अपेना 2019आव आं अपेन खालामदों रायजोफोर। दिनै रायजोफोर, बिथाङा दिनै 1,17,000 साबस्क्राइबार दंसेयावबो दिनैहाय जुदि बिथाङा डिलिट खालामजाबायब्ला, अब्ला गोसोआवहाय माबायदि मोनगोन? बेयो मोनसे साख्रि बायदिमोन रायजोफोर, अनलाइन साख्रि बायदि। नाथाय बे साख्रिया दिनैहाय बायनानै थांबाय, नुवा नुस्लाबा लामा ससेयावनो गोमोरलांबाय। अब्ला बेसेबां दुखुनांथाव रायजोफोर मोनसे एप्सनि बिजनेसा। बिनिखायनो इउटुब सालायग्रा लोगोआरि नोंथांमोन, नोंसोरबो बि केयारफुल। टुडे अर टुमर' नोंनि सायावबो बेफोरबायदिया जानो हागौ। अब्ला जोङो जोबोद दुखु नांगोन। जोंनि गोसोआ गाबखांगोन रायजोफोर। दा आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो,
फंबाय एक्सट्रा इउटुबार जानानै थांबाय थांथोंसै गासैबो इसोरनि इस्सा जेसेबांखि भुलानो जाया मानो जाना थांथोंसै नाथाय बे चेनेलनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिबनखौहाय बलिदान खालामनो दा नाजा जेसेबांखि टेनसन जाया मानो नोङो गावखौ कन्ट्रल खालामनो नाजादो बेयो आंनि रिक्वेस्ट बेफोरबायदि अनलाइन बिजनेसा माब्लाबाबो एभारलास्टिं नङा दिनै दं गाबोन गैया अब्ला एक्सट्रा इउटुबार नोंहा गोदान चेनेल दंबावखायो बे गोदान चेनेलखौहाय नोङो सालायनो नाजादो आरो लोगोआरि इउटुबार नोंथांमोन बिथांनि चेनेलावहाय जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होज्लायदो गोजोन्थों रायजोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जय बर' हारिनि